Hello. ini guys 6 তারিখ নভেম্বর 1996 অনন্ত বাবু নিরঞ্জন দেববর্মা তাই স্বপন দেববর্মা বড় তাকুনই 1996 6 নভেম্বর অরব চিংদ্রাম খৈসাঙায়াং বংব্রাই জিলাও ATTF Air Force Juan by TSR Juan ni Nachong layai Oglai mani bisingo borok tini o hatai to phani bagai kuila Sutrang borokja borok o hano maya karkha TSR ni guli bai borno rabai khokmani abono mutu khulai mani panda seng tabu seng lainai hajake sengani sekang bisa kongnar no jasa alo sudah kita borno mutu khlai khungbok lainai abone bagai sengjo to leader sok jo to leader sok na koinai sengjo to ready tongnan bagai saban disam saban seng abu kulian ang koinai sini borong munang IMSA tai borong munang MLSA bongni mangkhorni sakawo mutu khlai borno khumtang ya farnani tai khumboknani tai sini borno loginai sini DWF Central Committee ni warti secretary borong munang Siwanjoli Deborma tai tongo sini West District DWF 3 নভেম্বর 6 তারিখ 2023 जों साइमानो 1996 एखौ 1996 सालो जिनि कुटना गामिओ जेबाबे TSR फार्स्ट बेटालियन नि जवान रकबाय जिनि ताकुक निरंजन ताकुक सपन ते ताकुक हिरामणि बरक फरक थामनो ओ जागा बेलाय कष्ट खलाय बोथारका अब जों जतन साइमानो 1996 साल जों आजराव क्लास 6 7 सरि क्लास 8 9 रग परि दङ ताबुक जों प्राय 27 बोसोरनि थाका हायफानो जों बरकनो मुइतु खलायलायै बिसि ब्रुम ब्रुम न जों अ दिननि साल 6 नभेम्बर अबनो जों खादुमानि पान्दा फाने हिमानो हाय खादुमानि साल फाने हिमानो जिनि सिमना आमचायो o kutna kamiwo ajarawo nogrogbo askene sokja jakha chini tongna chanan bagui chini o amchani lukrok belai kheno kostong khajarawo kai borok khorokram theimani bagui bongni family no jungto chini khakhama to bisi brum brum no yafaro aboni logi logi jung bichar bo jate manani borok theimani bichar ব্যবস্থা তাও পর্যন্ত ইয়াখো অম হাইকেন जों जे गोथां दंसाक जरातै ताकुक निरंजन ताकुक सपन तै ताकुक हिरामणि बरकनो जों मुइतु खलायनो दंनाय तै बंनि फेमिलि नो जों अम हाइकेनो अ मुइतु खायमानि पान्दारगबो जों बंनि फेमिलि नो कानाव दनिउइनो बोसोकांनि सालबो जों अ 6 नभेम्बर नो जों खामानि साल हाइखायै बंनि सिमालुंगो जों खुमरक बगलायनाय जों नरक साइमानो अ सिमालुंगरक जों
बाउन्डारि खालायबायखा जों दाखौ हिरामनिनि सिमा लोगोरावबो जों टाइल्स रक गायाखै दाबुनो आजागाबो थाङै फायो बिन गामियाव गाय आपते हायखायनो जों बोसोरगांनै सालबो बरफनो मैदु खालायै अजागाव जों बंनि सिमा लोंगो खुमराव बगलायै जों बरफनो मैदु तनिनाय जों जे थैयासाकनो जिनि खावो जों बरफनो मैदु तनिनाय इनकाय तिनि खाखामानि पान्दारावगत खाखामानि सालगत कक साजानाय तो कुनु कुरै जों बरफनो बंनि आत्ता हायका बंनि फला गोसां गोसां थंथं हिनिनो जों इसोरनो सिरु जतन हामबाय যতন दिनैनि 6 तारिख नभेम्बरनि फुंनि हामबाय दिनै जों पुतना गामियाव फैयो बिसेसकै तिनि अर कायनि सिमा लांनां नखना अबंका ताकुक निरंजन ब खरकसा एसिस्टेंट टीचर ताई ताकुक सपनका ब खरकसा आ जराव 1996 ब 12 स्कुल पढितो जों जे पुइला जे खुम्बक मानि बंका हिरामनि दे बर्मा बरगासिया बिनि सिमा लांगाराव तिनि साल बेलायखना खादुमानि साल मुइतु खालायमानि साल आरो सिगनसा हाताय दङ आं खाकाव कायसा मनै खाकसां माने हाताय बंनि लांमा बंनि फला खाकसां माने मानै दं माने जागा समाजाव गोबां बरं न अमा हायके सातक पितक खालायै बोथार जाका खरक अनेक बरं न खुक सकजक जाका किन्तु जों पगै थांलायो चिनि बरक पगै थांगौ ता खुमबारि থেকে চেঙ্গিনাय আমपुरा থেকে চেঙ্গै निनि राजसन्ताय माने अमा हायके गोबां गथनांखा एकमात्र अमा हायखायै जों तिनि बाय 27 বছর যাবত তিনি বরन मुइतु नारगै बंनो मुइतु खुबै जों अर जों केरं सानो जास्टिस सानै बिसि ब्रुम ब्रुम न जों अमा हायख्लायै बान्दा खालायलायदों बने बागै जों दिनै कयनाय राज्य सरकार न केन्द्र सरकार न 1996 जे परिवारक अर क्षतिग्रस्त अंखा बोसा कमाखा न कमाखा हु कमाखा ताबुक फानो बरनिन न्यूनतम जे बरक जे मानानि जे कक्तमा अब ताक फानो मानियाखौ ना चाकरी मानो ना रां फैसा मानो सरकार फायो सरकार थांगो जों दाबि खालायमां दङ किन्तु जों दाबो जों थिक मातो रिमैया आवा बागै दिनै न सालो अबनो जों साना मुसुंगो सिनि बरक निरपराध एरें अमाके ताबुथार जाखि दं दिनै बाय 27 বছর सिगां जे निरंजन देव बर्मा ताई ताखौ सपन देव बर्मा बुथारजाक माने एकमात्र दायनि नाहान्ने सारा ताई बंनो परिवार मुख समायो हिरामनि देव बर्मा जतन साइ माने पुरेस माने बर्तमान बीपीएल निफ्राय अन्नपूर्णा से बुफासं आसुक जिरि खमनि यागुलो फानो बामफ्रन्ट खरां खानालांलियानो यां दाबुक जे हापां बरबो खरां खबर माने खरां खानालिया तामङै बरक राज्यनि जे सुरक्षा बाहिनी बाय बरक बुथार जाखा बरक उल्टा ताम खलायरिका क्रस फायरिंग जो थियो तामनि क्रस फायरिंग 2-3 घन्टानि परे ब कलेजनि किबिल तमनि हिरामनि ताखुंनि बरक टिभि नायलै तमनि अब गथना जों नाय बरक सेमिया नकनि रमितु बुइ गोथांगै तलाव हरबुइ गुलि खाय चार्ज बुसकांगो कायसा धर्म प्रतिष्ठान चार्ज आरो तलांगै बरन चार्ज तो सकसे जाखानो नक तो सकराबो लुटपाट खानो अमा हायके खायजाक माय जों मुतु मायांनिया जों मुतु मानि दङ जों आरो मुतु खालायनो थानाय अमा हायखायनो म जों जेन बिसि ब्रुम न अमा हाय बंनो मक्कथार साल चिनि बरन बागै अबनि परे चिन अनेक बर बुथार जों कम ना थाका ताकुते बुकुजों तिप्रा हास्तेन लुकुरक जों समय मा थांनाय जों थानसाखाय दङै अमा हायके चिनि साकाव जे अत्याचार चलि मारनो
जों गावनो माका सोलायनाय बोथारजों मां तंनाय रेप खायजों मां तंनाय नक सकजों मां तंनाय कुनु कक सालायलिया मुतु नारेगलायलिया ओंखाय दफा हात ओंखायनो कमाय थांनाय बे बर' दाय बारा कक साया बंनि फला ताक फना शान्ति मायं तंग शान्ति मानतं हाताय दफानि बागै बर' संसार फायि सिनि जायगा नुक जायगा ngै फानो हानि बागै सामु खेपैतं अबसं इसोरनि थाखाय कायतन शान्तियायो सुरियो थिनांगौ माहायखायनो दायबो चिनि सागाव जरि फायगोन जों आवनो प्रतिरोध खायनो बागै जों जत रेडि मा दंनाय हामबाय